राजशाही की मांग सुलग रहा नेपाल। हिंदू राष्ट्र की मांग। ख्रिस्ट'नि बिसाफोर नेपालाव मा जानानै दङ नोंथांमोना मिन्थिगौ ना? बे बोहैबाय थानाय समाव, बे बोहैबाय थानाय दानाव नेपालाव मोनसे गिदिर जाथाय जानानै दङ। सुबुंफोरनि गेजेराव, मानसिफोरनि गेजेराव मोनसे होंगो दोंगो जानानै दङ। बे होंगो दोंगोआनो जाहैबाय नेपालाव मोनसे आबहावा सोलिदों। बे सोलिनाय आबहावायानो जाहैबाय नेपाल हादोरखौ हिन्दु हादोर बानायनांगौ होननानै मोनसे डिमान्ड खालामदों। साफ्रोमबो रायजो राजाफ्रा, गोबां रायजो राजाफ्रा लामायाव ओंखारबोदों, प्रटेस्ट खालामदों। सरकारनि उल्थायै आरो सरकारखौ गंग्लाय होनो नागिरदों दि नेपालखौ मोनसे हिन्दु हादोर घोषणा खालामनांगौ, हिन्दु हादोर होननानै फोसावनांगौ होननानै गोबां मानसिफोरा ओंखारबोदों आरो प्रटेस्ट खालामगासिनो दङ। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय नेपाल हादोरनि सुबुंफोरा नेपाल हादोरखौ मोनसे हिन्दु हादोर होननानै फोसावनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। नाथाय सरकारा बे बाथ्राखौ दासिमबो मानियाखै। नाथाय रायजो राजाफ्रा प्रटेस्ट खालामदों। बेबायदि रादाब नोंथांमोन लानानै फैदों। नोंथांमोना बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबनाय फारसे आङो नोंथांमोननो बेनि खहा एबा बेनि मोजां माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंहैगोन, जेरावहाय जोङो गोबां बाथ्राफोरखौ मोनथिथारनो नांगौ। दे अब्लाबा अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिग्रोनो हास्थायदों, नाथाय दिन्थिनायनि सिगाङावनो खावलायनो नागिरदों। सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन जों बयबो नेपाल हादोरनि थाखाय आर'ज खालामनो हायो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो रादाबखौ दिन्थिग्रोनो, नोंथांमोना नायग्रोदो। नेपाल में भी विद्रोह की ज्वाला है। नेपाल में हिंदू राष्ट्र और राजशाही की मांग जोर पकड़ रही है और काठमांडू में हिंसा की तस्वीरें भी सामने आई। मौजूदा सरकार के खिलाफ राजशाही को लेकर के नारेबाजी भी हो रही है। सरकारी दफ्तरों को, सरकारी गाड़ियों को निशाना बनाया जा रहा है और अभी तक इस प्रदर्शन में 2 लोगों की जान भी जा चुकी है। राजशाही की मांग सुलग रहा नेपाल। हिंदू राष्ट्र की मांग बिगड़े हालात। हंगामे, नारेबाजी और तोड़फोड़ की ये तस्वीरें पड़ोसी देश नेपाल की हैं, जहां एक बार फिर हिंदू राष्ट्र और राजशाही की मांग जोर पकड़ने लगी है और इसको लेकर काठमांडू की सड़कों पर हिंसक प्रदर्शन देखने को मिला। इस दौरान 15 सुरक्षाकर्मी घायल हो गए, जिनमें से कुछ की हालत गंभीर बनी हुई है। काठमांडू के तिनकुने में एक इमारत में तोड़फोड़ की गई और उसे आग के हवाले कर दिया गया। वहीं प्रदर्शनकारियों ने पुलिस पर पत्थर भी फेंके, जिसके जवाब में सुरक्षाकर्मियों ने आंसू गैस के गोले दागे। कई पब्लिक प्रॉपर्टीज को डैमेज किया गया है, पत्थरबाजी देखी गई है। यहाँ पे मैं आपको दिखाना चाहूँगी, एक ये बिल्डिंग है जिसने सबसे ज़्यादा डैमेज देखा गया है। ये बिल्डिंग को पहले पत्थरबाजी की गई है, फिर उसके बाद इसको यहाँ पे जला दिया गया। सबसे गंभीर बात यह है कि इसी में एक पत्रकार, एक टीवी जर्नलिस्ट की मौत हुई है। हालात बिगड़ता देख प्रशासन की तरफ से काठमांडू में कर्फ्यू लगा दिया गया था, जबकि संवेदनशील इलाकों में सेना की तैनाती कर दी गई है। 4000 से ऊपर हमारे सिक्योरिटी ऑफिशियल्स मौजूद थे। सिचुएशन इतनी गंभीर हो गई थी कि नेपाल को आर्मी डिप्लॉय करनी पड़ी ग्राउंड पे और कर्फ्यू इम्पोज करना पड़ा। इस आंदोलन में 40 से ज्यादा नेपाली संगठन शामिल हुए। दरअसल नेपाल के पूर्व राजा ज्ञानेंद्र ने 19 फरवरी को प्रजातंत्र दिवस के अवसर पर लोगों से समर्थन मांगा था। इसके बाद से ही नेपाल में राजशाही की मांग तेज होने लगी है। इस बीच हिंसा को बढ़ावा देने, प्राइवेट प्रॉपर्टी को नुकसान पहुंचाने और आगजनी करने के आरोप में पुलिस ने 105 लोगों को गिरफ्तार किया है। गृह मंत्रालय के सूत्रों के मुताबिक प्रदर्शन के प्रमुख आयोजक नवराज सुवेदी को हाउस अरेस्ट में रखा गया है। वहीं चीफ कमांडर दुर्गा परसाई की तलाश की जा रही है।
ब्यूरो रिपोर्ट जी मीडिया। इसोरनि बिसाफोर नोंथांमोना थोंजोङैनो गावनि मेगनजों नुनो मोनबाय जे दायो नेपाल हादोराव मा जानानै दङ, नेपालनि सुबुंफोरा मा नागिरगासिनो दङ बेखौ नोंथांमोना नुबाय। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, नेपालनि मानसिफोरा, रायजो राजाफोरा नेपाल हादोरखौ मोनसे हिन्दु हादोर फोसावनायखौ हास्थायदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मिन्थिगौ ना, नेपाल हादोराव गोबां ख्रिस्टियानफोर दङ। मिशन नेटवर्क निउज होननाय मोनसे अनलाइन निउज दङ, मिशन नेटवर्क निउज। बिथांमोननि बायदिब्ला नेपाल हादोराव 40% ख्रिस्टियानफोर दङ। नोंथांमोना स्क्रिनाव दिन्थिगोन, नोंथांमोना नायगोन, 40% ख्रिस्टियान। बेनि उनावसो गुबुनफोर हिन्दु दङ, मुस्लिम दङ, सिख दङ। दा बेफोर गासैखौ नायोब्ला ख्रिस्टियानाबो 50% दङ होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया। दा बेबायदि हादराव हिन्दुफोरा नेपालखौ हिन्दु हादोर होननानै फोसावजानायखौ हास्थायदों। बेनि थाखाय बिथांमोना नांदों, दैदेनगिरिफोरजों दावहा नांदों, जे बुंनो थाखाय खावलायदों जे हादोरखौ हिन्दु हादोर बानायनांगौ होननानै। नाथाय हादोरनि दैदेनगिरिफोरा बेखौ नाजावाखै, गनायाखै। अनजाग्रा प्रियफोर, जुदि इसोरनि इच्छा नङाब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा। जोङो मिन्थिगौ मोनफ्रोमबो गासैबो खामानिया इसोरनि इच्छा बायदि जायो। दिनै गोबां हादोरफोर दङ बुहुमाव, नाथाय मोनफ्रोमबो हादोरफोरखौ जायफ्रा दैदेनदों बै दैदेनगिरिफोरखौ इसोरा दैदेनो। जानो हागौ गुबुन धोरोमनि दैदेनगिरिफोर, नाथाय बिथांमोननो दैदेननो थाखाय इसोरा पावार होदों, जुदिअ बिथांमोना गुबुन धोरोमनि। इसोरनि बिसाफोर, जुदि इसोरा हगारनानै होआब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा। दा बेयावखाय जोङो बयबो आर'जआव सहाय होननांगोन नेपाल हादोरनि थाखाय। नेपाल हादोरा जेन बेबायदि हिन्दु हादोर दाजाथों। इसोरनि बिसाफोर, जुदि हिन्दु हादोर होननानै मुंख'जायोब्ला हयथ' गोबां समयसा ख्रिस्टियानफोरनि सायाव फैनो हागौ, गोबां तारनाफोरा गोबां फैनो हागौ। दा बेयावखायनो जों आर'जजों हेफाजाब होनो नांगोन जेन नेपालाव बेबायदि समयसाया जेन दा फैथों, ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि प्रब्लेम्सफोरा जेन दा फैथों, आरो बयबो जेन सुख सान्थियै गाव गावनि धोरोमाव थानानै इसोरखौ जेन खुलुमनो मोनो। ख्रिस्टियानफोरा सैथो इसोरखौ खुलुमनायाव जेन जेबो बाधा बिगिनि दा फैथों। जुदि हिन्दु होननानै जुदि नेपाल देशआ जुदि फोसावजायोब्ला, गनाय जायोब्ला गोबां समयसाफोरा फैगोन। खुलुमनाय सिबिनायाव समयसा फैनो हागौ, इसोरनि खामानि मावनायाव गोबां समयसाफोर फैनो हागौ, इसोरनि गाहाम रादाब होनायाव समयसाफोर फैनो हागौ। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जिहेतु रादाबखौ नुनो मोनबाय, दा बेवहाय नोंथांनि पार्सनेल समाव, नोंथांनि उन्दुनाय समायाव, नोंथाङा जानाय समाव, नोंथांनि बबेबा समायाव नोंथाङा आर'ज खालामनो दाबावसै जेन नेपाल हादोराव जेन बेबायदि समयसाफ्रा दाफैथों आरो इसोरनि आखायाव जों गथायनि, इसोरनि इच्छा बायदि गासैबो जाथों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोनबाय, आरो बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों जे नेपाल हादोराव, जोंनिनो नसुंसेयारि हादोर, बेयाव मा जानानै दङ। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।